साथा जेबो गैलाया दै, डाइरेक्टनो ओंखाम खुरना होखाबाय। ओइ बाबा, सुवा नांथागोनहाय। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ। लोगोफोर, दिनैयो मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों, मावनाय दांनायजों लोगोसे, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय सोरबाफोर गोदानै चेनेलाव हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोननि अननायावनो आंबो माबायो आरोना, गोजौसिम दावगालांनो हायो। ओमफ्राय लोगोफोर, समायना समायना ब्लग बिमानि रिकुवेस्ट आरोना, आं माने खानाय खाथबनानै देखायनांगौ जाहैबाय ब्लगनि गेजेरजों। ओमफ्राय दिनै माने स्लिम खावब्लिट आरोना। ओमफ्राय नै थफाया। लोगोफोर, माने आङो खानायखौ मानि थाखाय खाथुबा, आंखौ खानाय खाथुबबाथाय माने राखावसि दुमब्रां बायसा नुयो, एसे एनै माने राखावसि दुमब्रां बायदि नुयो लोगोफोर। ओंखायनो आङो माने खानायखौ खाथुमा आरो जै खानायखौ खाथुमबायना लोगोफोर, ओरैबायसा गोरा खाथुमगोन, टां टां नै खर'खौनो टां टां सालायनाय खाथुमो आरो। नै इदि खर'नि माबा मा होनो, मोदोमा मोदोम रज'नाया, बेखौ माने सालायनाय खाथुमो आरो आं। ओमफ्राय माने खानाय दोंसेबो आंनि फेसाव नांफैनो मोना दै लोगोफोर। दोंसे फैदोबानो मेव मेव मोनबाथाय बस'गारनासो लानाय सभाब दं आंना लोगोफोर। ओमफ्राय माने समायनाय आरो समायना ब्लग आगैया आंखौ माने ओरैबायसा कमेन्टनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामहरदों आरोना, नों माने खानायखौ बेफोरबायसा टाइपनिल' खाबाय थायो, मोनसेल' डिजाइननि खाबाय थायो, खाथुमनानै माब्लाबा देखायलाय ओरै होननानै बुंदों आरो। ओमफ्राय लोगोसे माने लाइभनि गेजेरजोंबो बुंदों आरो बिनानावा, बिनानावखौनो बुंनांसिगोन, आंनिख्रुइ उन्दै जागोन बिथाङा। ओमफ्राय बिनानावा माने बुंबोदों आरो, खानायखौ माने मब्लाबा ब्लगनि गेजेरजों स्राय खाथुमनानै नोङो ब्लग भिडिअ लाबोनाय ओरै होनना बुंदों। दिनै आङो बिथांनि रिकुवेस्टआवनो माने बिथाङा रिकुवेस्ट खालामहरनाय लोगो लोगोनो आङो खानायखौ स्लिम खावब्लिट खाथुमनानै नै दिनै ब्लगखौ फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर। थौदो होमबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। लोगोफोर, दाउआबो नै जि गिदिरखा आरो, नुनायावनो माने 3 केजि 2 केजि जागोन होननानै भाबिगोन आरो नाय नोंथांमोना। लोगोफोर, नै ओरैबायदि माने दाउआनो देनजारखा। गाबना सिरिथा ए आयौ, माथो खेबलायथारदोहाय। दे, दै गुदुङाव सोमदो नैयाव दै गुदुंखौ। बै दाउआनो गिदिरथार नालाय, बारा बुरजा होआसै आं, हो बेयावनो सोमब्र'। बानलु होबाथाय बोरैबा मोनथारो आया, गोरनायाव बुना हो, गोरनायाव बिदि बानलु होबाय थानाङा अना खानानो। आयो, आबायाबो मिनलायदो। आबा सना, दद' जागोन नोङो? मा दाउ जागोन नोङो? ओमफ्राय लोगोफोर, दाउखौ फिसा नुनो हागौ आरो, बेदरा जि गोबां जखाबाय नै लोगोफोर, आधा केजिनि बारगोनसो बायसा मोनदों आङो। बेनिफ्राय बोराया बिराद मोजां गोदानानै होलांबाय लोगोफोर। बेनिफ्राय दिनै माने बिराद स्पेसियेलि आलासि फैगोन आरो जोंहानाव लोगोफोर। नोंथांमोननि स्पेसियेलि आलासिखौ आङो देखायगासिनो दङ दसे उनाव। ओमफ्राय आङो दिनै मा होनो, दाउ लकेलजों बिदै संगोन लोगोफोर, रोसि रोसि संगोन। माने बिदिनो आलु, मा होनो, बानलु फिसा, बेनिफ्राय मस्ला मस्लि, बेनिफ्राय गांजेमा, थास', बेनिफ्राय मानिमुनि गेदेर फिसा, बेनिफ्राय बिदिनो माबा माबि जारि जुरि होनानै मोजाङै रोसि फुदुंसिगोन आरोना। ओमफ्राय लोगोसे माने मा मा संबावनाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर। दै मुलि खांथुमनाय बायदि खांथुमबाय आं लोगोफोर, दाउ जाला रोसि लोंनो थाखाय दिनैयो। ओमफ्राय नै बे जाबाय गांजेमा थास' लोगोफोर। ओमफ्राय जोंनिखै माने गांजेमा थास' होनो, नोंथांमोननिखै मा मा होनो आं माने मिथिलाय लांला लोगोफोर। ओमफ्राय लोगोसेयैनो माने नगा दुन्दिया, बेनिफ्राय जारि, बेनिफ्राय जेबो जेबो दङ आरोना, माबा माबि बायदिसिना दंसो आरो। ओमफ्राय नै जाबाय माबा नेरसिं लोगोफोर। ओमफ्राय हाना लाग्रोनोसै र'। मस्ला मस्लि देखाजोबना लाबाय लोगोफोर। ओमफ्राय सामब्राम गुफुर, ओमफ्राय लोगोसे मस्ला, ओमफ्राय लोगोसे बानलु फिसा, ओमफ्राय पियास हाना लाबाय। ओमफ्राय नै जि मेजेमखा लोगोफोर दाउआबो। बेनिफ्राय सारायाबो दुंबाय, नै संहोलांबाय थांनोसै र'। बेसेबा गोबावसैमोनहाय लोगोफोर दाउ लकेल जाथारिया। ओमफ्राय दिनैसो माने दाउ लकेलखौ रोसि संनोसै आरोना, रोसि मोनजानोसै। गोबावसैमोन आरो बेफोरबायसा दाउ जाला लोङिया लोगोफोर। जोंनिखै जालासो होनो दै, दाउ जाला रोसि फुदुंनाय होनो। ओमफ्राय बेदरखौ एसे होना हरनोसै, ओमफ्राय उनावहाय मस्ला मस्लिखौ देफबनायखौ होहरसिगोन आरोना। जि बरियाहाय लोगोफोर, बेदरा जि बरिया। बांद्राय गेदेरावबो जाजाया लोगोफोर, दाउ रोसि लोंनोबाथाय माने एसे लेज्रा लेज्रा सेंख्रा सेंख्राखौसो जानांगौ आरोना। ओंखायनो दिनै आंहाबो सेंख्राखौनो ग्राव जि मेजेम ओंखारखाबायहाय लोगोफोर, फ्रेम फ्रेम होनलायनाय बेरलायनाय एवबाय आं। ओमफ्राय मस्ला मस्लिखौ एसे होना हरनोसै र'। जारि जुरि होफाजोबना हरबाय, बानलु सानलु देनायखौ गासिखौबो माने। ओमफ्राय नै लोगोफोर, बेफोरबायसा नुबाय आरोना। ओमफ्राय दै होनोसै थिब थिबनो। बेनिफ्राय माने गोदौबाय थाथोंसै ग्लब ग्लबनो। लोगोफोर, जि मोदोमलायबाय। नै एवथमनाया जाबाय आंना लोगोफोर, एवफ्रामनाया। ओमफ्राय दै होना हरनोसै बुनो, गोदौबाय थाथोंसै। ओमफ्राय गरमथारहाय लोगोफोर, सान्दुंआबो जि बायसा जि जिखाना, बिराद रांखिनि जादों साननैसोआ सान्दुंआ। ओमफ्राय लोगोफोर, दाउ रोसिया मोनखांनाय लोगो लोगोनो आरो बेदर आरोना, बेदरबो ओमफ्राय नाबो आरोना। बेनिफ्राय नै बेदरजों नाजों माने होजाबनानै सान्दुंआव एसे रोगां हरदोंमोन आङो लोगोफोर, ओंख्रि ओंखाम मोनसान्दै। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि स्पेसियेलि आलासिखौ आंथ' नोंथांमोननो खोथानाय जायाखैना। दिनैनि स्पेसियेल आलासियानो जाहैबाय आंहानि आइ आबा आरो लोगोफोर, बिहाव बिखुनजो। बिहाव बिखुनजोखौ माने दिनैयो माने लेंहरदों आरो आंनि बे गोबाय देरायाव आलासि जानो लोगोफोर। बेनिफ्राय माने गामिनिदो मादो जादों ना लोगोफोर, खाथिनिदो मादो जादों, निजिनि बिमा बिफाया निजिनि फिसाफोरनाव बाथिसे ओंखाम इसेबाबोथ' जानो लुगैखायो, नङा होमबा? बोराय बुरै जाबाय जिहेथु, देहाफोराबो दासान्दि माने एसे एनै रबलांगासिनो दङ। ओमफ्राय माने फिसाला गेदेर हिसाबै माने फिसालाया बिमा बिफाखौ ओंखाम जाहोनो होननानै बेसेबांबा दिननिफ्रायनो माने बुंबाय दं आरो ओंखाम जाहोनांगोन दाउ लकेलजों। आइयाथ' जोंहा दाउ बेदर जाया, माबा अमा बेदर जाया जिहेथु। ओमफ्राय दाउ लकेलखौनो रोसि फुदुंबाय। ओमफ्राय लोगोसे माने ना लाबोदों, बेखौनो नाखौनो माने आलु गोसा होनानै जेब जेब फुदुं माबानोसै आरो एवनोसै, दै होनानै फोमोननोसै। ओमफ्राय लोगोफोर, बिराद माने बेसेबा गोबावनो थाना फैबाय, बोसोर बोसोरै बोसोर थाना फैबाय। दिनैयो माने बिहामजो गेदेरखौ इसेब्लाबोथ' अननायबा अननाया एसेबाबोथ' बारा जाखायो, नङा होमबा लोगोफोर? बिहामजो गेदेर हिसाबै माने बिहामजो गेदेरनि आखाइनि संनाय खावनाय एसेबाबोथ' गोसोखाङो। ओंखायनो माने आंबो बिराद स्पेसियेलि संगासिनो दं आरो लोगोफोर। ओमफ्राय बेयावनो जुदा जानायनि माने मास मोननै मोनथामसो जाना फैनायाव माने सासे आगै ना आब'मोनथाय बुंदों आरो ना, आङो जुदा जानायनि सोमोन्दै बुंबाय थानायाव माने बिथाङा बिराद माबा कमेन्ट हरदों आरो। कमेन्टआनो जाहैबाय ओरैहाय आरो माने एसेबां अनलायलायोबाथाय, अनलायलायोमोनब्लाथाय मानोथो बेफोरबायदि जुदा जानानै फैनाय, ओरै होननानै आंखौ खेंख्रायै माने कमेन्ट हरदों आरोना। ओमफ्राय आसलथे बेफोरबायसा खेंख्रा हरलायनाङा आरोना, नायाबा नायनाङा जोंनि ब्लगखौ बा जोंनि भिडिअखौ। बेफोरबायदि खेंख्रा रावै माने कमेन्ट हरदों आरो। बेनिफ्राय दायो नोंथांमोनानो साननानै नायदो, आंनि फिसालाया 14 बोसोर जाबाय आरोना। दिनै आङो 14 बोसोरहालागै बिजावजालि साब्रै लोगोफोर, बिदा फंबाय साब्रै, बिजावजालि साब्रै, ओमफ्राय लोगोसे बिहाव बिखुनजो आरो बिजावजालिनि फिसा, बिजावजालिनि फिसा, एसेबां बुरजा माने परियालाव आङो दिनै 14 बोसोर थानानै फैबाय। नोंथांमोनानो साननानै दाबायदियाव माने आथिखालाव बेफोरबायसा माने बुहुद खमसै आरोना जमा जमा नुनाया बिजावजालिफोरजों। ओमफ्राय दायो आंसो दंमोन लोगोफोर। ओमफ्राय माने दुगानाय बायदि जायो आरो बाथ्राखौ। जि गोबाव संबाय लोगोफोर, मोनगोना मोनाखै नायनोसै र'। ग्लब ग्लबनो बाव बरिया नुखाबाय लोगोफोर, जि बरिया ग्लब ग्लब, बेसेबा गोबाव रुखाबाय। एसे फुददांदां नुदों आरो मबाइलाव लोगोफोर, बांद्राय माने कालार होआखै आङो। मैगं ओंख्रियाव बांद्राय कालार होबाबो एसे मोना रं गोथांनो, ओंखायनो बांद्राय माने कालार होआसै आं लोगोफोर। नै जि बरिया नुखाबाय, मोदोमजोबखाबाय, मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय ओजोंहाय माने नाबो एवबाय दं आङो। नै नाखौबो माने फ्रायसो बानायनोसै आङो। दै होनायखौ माने आइ बिखुनजोआ एसे जानो एसे बोरैबा मोनो, दै होबाथाय एसे बोरैबा मोनो आरो बांसिन नाखौनो माने जोंहानि आइ बिखुनजोआ जानोनो नागिरखाया। ओंखायनो माने बेखौ फ्राय खालामना दोनहरनोसै बरियानो। ना एवनाया जाबाय र' लोगोफोर। ओमफ्राय बे ना एवनाय जायगायावनो नैबे अमा बेदरखौ एवना लानोसै, आलु दरनैसो होनानै। जि बरिया मेजेम मेजेमथारहाय अमा बेदराबो, साइजथार, समायनाथार। अमा बेदराबो ग्लब ग्लब गोदौगासिनो दङ लोगोफोर। आलु खावसे खावनै हाखावनानै होदों आरो बेनिफ्राय दैया एसे रानबावथोंसै लोगोफोर। जोंहा बिहावा बिराद अमा बेदर गोथाव मोनजायो आरो ने, आबाया जोंहा बिराद अमा बेदर गोथाव मोनजायो। ओंखायनो माने आबानि थाखाय अमा बेदर, बेनिफ्राय आइनि थाखाय ना आरो आइया अमा बेदर जाया नालाय लोगोफोर, बोराय मानसि। बारा माने बानलु होआखै आं लोगोफोर, बानलु गोरानखौ होलायलायासै आङो। बोराय मानसि नालाय बांद्राय माने बानलु जानो हाला, बोरायबाय नालाय, ओंखायनो माने खम होबाय आरो बानलु गोथांखौनो। एसे रानबावसै र'। मोनबायबोहाय लोगोफोर, बारा रानथाब होबाबो थिग जायाना, ओंखायनो माने एसे बिदै बिदै दोननोसै, रोसि रोसि। आलासिफोरा मोनफैबाय लोगोफोर, ओमफ्राय माने सिदा सिदि ओंखामखौनो खुरना होबाय आरो, गोजाननि आलासि नालाय साथा जेबो गैलाया दै, डाइरेक्टनो ओंखाम खुरना होखाबाय। ओइ बाबा, सुवा नांथागोनहाय, आबैजों खस्थ' खालामनाङाना, सुवा नांथागोन। मा मिथाइखौ मामि ओंखाम जाया नोङो मा? जागोन? जाखाबोदो। ओंखाम जाखाबोदो नोङो मा? केक जागोन? ओइ बाबुखौ लाबोनाय आखाइ सुवाखै इयो। ओंखाम लबाय एसे नांला, सेमथाम रोसि नांगौ नामा? नाङा। बिबैजों लारि लुरि फैफानानै नुवाखै इसोरो हो? आलासियानो फैनाया आबैमोनजों आबौमोनजों फैफानाया इदि बालायाव गेलेयाना। फै जलदि फै, बालायाव गेलेयाना, माइसुं बेरो सान्दुं गोसा, फै। बिबैमोनजों फैफानानै गावसोरासो जि आथुर जाबोखाबायनो आरो, बेसेबा खस्थ' आरो इसोरखौ गुमनायाबो। ओमफ्राय बिबैमोनजों ओंखाम जानो फैफानायानो हनै बाला सायावसो गेलेबाय थाबाय, मा बुंनो आरो इसोरखौ।